मोजांहै बानाय आं कास्टमार लिंहरना बायदि नोंनि दखानाव मिक्सार जानो थोद थाब नङालै थाब बानाय दे लिंहरगोन आरो जायखिजाया दरंखौ लिंहरगोन सोर नायो बिसोरनो फैजोबगोन दा बे बालौमोना तामाम जाखायो थिनजित मोना नेपाल बिफा मोना मा दे ना थाब बानाय होनदां ओइ आब'खाथ' मिक्सार जानो फै मिक्सार आब'खाथ' मिक्सार जानो फै मिक्सार दे मिक्सार थाब बानाय मिक्सार बानायनायाव दा दसे नाम्बार 1 जानानै दं जोंनि एरियायाव ओरैबायदि फैगोन दा सिख्लाफोरा मोना ना एकदम माबोरै रोंसोखोथाय हेला सुवादा ओरैबायदि गोथाव बनायनो रोङो मिक्सारखौ फानलु एसे ज्रोम होनांगौ बिनिफ्राय दुन्दियाथ' दंखायो दिनै ओइ दुन्दिया दंना गैया दुन्दियाबो दंखायो दुन्दिया होलायनानै निमु होलायनानै जि मोजां मिक्सार बनायना जाहोनो हायो ओरैबायदि बोनो हायो बे कास्टमारखौ सुवादा खिन्थु मालखौ बारा नुवाखै बिनि दखानाव खिन्थु तामाम कामायो बे मिक्सारावनो सयथिनोबो सानसेयाव 5,000सोआ फैखायो खोमा दा बेहा लाबानो ना मिक्साराव एसे बारो दे एसे बानायनायफोरखौ एसे देखायनांगोन माबायदि बानायो मटर गोथां सोमनानैनो बिराद फैसा खामायो बिथाङा हाबाबो जादोंना जायाखैमोन दा बावलायलांबायसैलै मानसिखौ हाबा जादोंना जायाखैमोन हाबा जायाखै हा जायाखैलै हाबा जायाखै मोनाखै भेकेन्सि खालि जाना दं आरोखि दे होमबाला आं माबा मोनसे खालामगोन दे आंनि चेनेलाव बहुद सिख्लाफोर दङ मानसियाथ' बुंनो आन्था माने महरफोराथ' बहुद दंखायोनोसै गेमस्रि मोनखौ गेमस्रिखौसो पसन्द जायो नामा नों फाग्ला गेमस्रिखौ बयबो पसन्द जायो नों मोनगोन नालाय बे माबाखौ मोनबा लागोन ना लाया रिंकिखौ मोनबा लागोन रिंकियाथ' मला साखुरि गोनांखा गेमस्रिया माहाय मोदलिलै दे र' लाइट होआखैना दासो जादों नोंनि मिक्सार बनायनाय स्टाइलाव नों बनायनो रोङैसो नुखादोंलै सुटिनोबो दे ओमफ्राय मुरि होगोन ना होआ मुरिबो हो सुटिनो बे सिख्लाफोरा खुदै गलायसिगोनलै दानाबा मुरिजों बेसेबांनि बानायगोन नोङो बेसेबांनि बानायगोन 10 थाखानि जाजोबनो हागोन सानैजों जानोसै साथामजों आंथ' हारसिं मिक्सारफोरखौ हारसिं जानो सुखुवालै जमा जाबासो इन्टारेस्ट नाङो नोंनो मिक्सार नुदों गाइस नुदों मिक्सार कास्टमार फैजेनबायानो आरो सिख्लाफोरा फैयाखैसो सेंग्रा सासे फैजेनबाय ओइ फैब्रा दरं फैयाखै फाइनालि मिक्सारा जोंना बिदि जाबाय गाइस ओरैबायदि जाथावथाव नुखादों नै दायो जानाय जासिगोन नोंथांमोना लुबैनाङा दै र' ओइ फै जाफै ए माबायाबो साम'साबो माथो सेकेन्ड हेन्ड गोजासोनो फाग्ला खोन्थामसो बायखान्दासो बायदि मोनदां माबा राव लायदोंमोन बायनानै दे नै जोङो मिक्सार जानो लोंना जागासिनो संख्रिखौ दिनै एसे बाबहोबाय बियो बाबदों माने एसेबांबो बाङाखै मिमि होनाखै एसे बांदों बारा जानो हानाय नङा दा बेदर जानो हानाय नङा ना नों बेखौ बानायग्रोनानैसो जानोसै नामा खबसेसो जाफैग्रोब्रा जाफैला थोद गोरानजों मिलायगौमोन ना एसे
Ha? Milih kemana? Live nama. 10 টাকানি নিয়ে নেই 20 টাকা নিয়ে Ha? Eh, hangat 10 টাকা 20 টাকা তুই nama. Hah? Bara aku video kemana ya? Dah party jangan